खुलुमबाय लोगोफोर बे गोजोन बेलासियाव नोंथांमोन गासैनिसिमबो गोजोननाय सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बे ब्लगनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायथिनो नागिरदों माने बेखौनो बुंनो सानदों दि जोंनि गोजोन सुक्ति मोनबाय होननानै बै समाव एसेग्राब रंजाबाय आरो गोबां आइ आफाफ्रानो दिनै जोंहा मानगोदेर CM प्रमद बर' सारखौहाय सापर्ट खालामनानै गोजौ सिरिसिम दैखांहरबाय। बेयाव दिनै जोंनि गासैबो बर' बिमा बिफा गासैबो बिदा फंबायफ्रानो बेखौ गोजौ सिरियाव दिखांहरबाय मानोना हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो। बाट दा जोंनि मेगननि नोजोराव जा थांखांनाय सरखार बेखौसो दा जोंनि नोजोराव मोजां मावनानै गालांनाय बेबादि नुनो मोनसै दानि हालोदखौ नायोब्ला। दा ओरैनो नै दावराव दावसि गैले परिबर्तन जाबाय बाट जाबाय दा बेफोरबादि हानि दावराव दावसिया माबोरै बेबादि बेरखांबाय थाखो जोंनि बेयाव रावबो मावनानै जायाखै, जोंनि बर' आइ आफाफ्रासो मावनानै जादों। बाट जोंनि बर' बिमा बिफाफ्रा बेफोरबादि हाखौ गारनानै थांनानै रेलवे साइटिंफ्राव दख'ना सुरि सोंनानै बेफोरबादि थानांसिगौ नामा? बाट गोबां हादान बायदिसिना लानायफ्रावबो जोंनि बर'फोरखौ एभारसन खालायनायनि फरेस्टफोर थांना बुग्लुं सुग्लुं खालामहैनायनि न' सावहैनायनि बबेबा गिर्जा न' सावहैनायनि बे जोंनि सरकार गोदाननि माबायाव एटेक खालामनायाव नुबाय। सिगांथ' बेबादि एथ'ग्राब अयनाय बेबादि नंद्रायबावासोमोन, बेफोरबादि जालुबावासोमोन। दानि बे BTR सरकारनि जोंनि दा सार प्रमद बर' दैदेननाय सरकारावहाय गोबां बेफोरबादि जाथाया जाफ्लेगासिनो आरो जालांगासिनो बेखौनो बुंनांगोन। दा मोनसेबो जोंनि ओरै NDB सारमोननि बिसोरखौबो दिनैसिम बिसोरखौबो मोनसे समावहाय बेफोरबादिनो दखा होबोनाय बायदि जाबाय। लोगोफोर आं मोनसे फिसा स्क्रिप्ट लानानै फैदों भिडिअनि गेजेराव, गाज्रि दामोन अननानै भिडिअखौ नायलांदो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै फल' थुदो आरो बेफोरबादि मोजां मोजां आपडेट नांबाय थागौब्ला अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबादि भिडिअ लाबोनांगौ। मोनफ्रोमबो जाथायफोरनि थाखाय भिडिअ लाबोनांगौ नामा बेफोरबादिखौ आंखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोर। गोजौआव नायलांदो हनै जोंनि मानव गेदेर बारग' हाग्रामा शिब सारआ मा बुंदोंमोन क'क्राझार। सर पहले हम कांग्रेस के साथ इतना साल बैठा था लेकिन ऐसा नहीं मिला। 4 साल में देखो असम में बीजेपी सरकार आने का बाद हम क्या क्या मिला, हम क्या क्या मिला, बहुत बहुत मिला हम। और होने वाला तो और है, बहुत है पैसा। आप तो और हमको 3 साल के लिए 1500 रुपया दिया, खान के लिए देने से अच्छा था 2500। जो भी हो, ये आप 2016 में कोकराझार में आया था, आप बोला रूपसी एयरपोर्ट बना के देंगे, हो गया, अभी खुलने वाला है, खत्म हो गया काम रूपसी एयरपोर्ट। और इसके बाद आपने बोला था CIT को डीम यूनिवर्सिटी बनाएंगे, डीम यूनिवर्सिटी हो गया, डीम यूनिवर्सिटी हो गया। और हमारा मांगना यह है, ये डीम यूनिवर्सिटी को नेशनल इंस्टीट्यूट ऑफ इम्पोर्टेंस इसमें लेके जाने से और ज्यादा अच्छा होगा CIT को, ये है। और ये साथ मेरा एक रिक्वेस्ट है, NDB लोग आज सुक्ति क्या है, आज सुक्ति क्या है, उन लोग का रिहेबिलिटेशन भी जल्दी हो जाओ। और पहले BLT लोग का